दा जों बाजैनि दखानाव मेथाइ जानो थांगासिनो मोजां मोजां मेथाइ बानायो बाजैया दा जोंजों लोगोसे फैफादो भिडिअजों लोगोसे नायलांदिनि जानि हेलो गाइस माय इउट्युब चेनेल एबेन बसुमतारी नोंथांमोननिसिम गासिबखौबो खुलुमहरनाय थाबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै मिजिंथिबाय दा नायनानै माबोरै मोजां मोनोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय आरो बिनि उनावहाय साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होबानो जाबाय बिनि उनावहाय नोंथांमोनखौ बयनिसिमबो फिन खुलुमहरनाय थाबावबाय बे मंगलयाना जायो बाजारा सुनिबाराव बेलासियाव आरो मंगलबाराव फुङाव जायो जानोबा थांनांगौ बयबो जाहैबाय बाजार माबा जानो मंगलबार हाथाय जानोबा फुङाव थांनांगोन नङाबाबो हाथाया 12:00 जोबो मंगलयान हाथाय बा मंगलबार हाथाया मंगलयान बाजारा बेहायनो जायो बिराद गिदिर जायो सुनिबार मंगलबार बिराद गिदिर जायो बेलासियाव थांनांगौ सुनिबार मंगलबाराव फुङाव लोगोफोर बियो गुदुलि बाजारसोमोन बाजार नङामोन बाजार समाव गिदिर जायो मंगलबार बाजाराव बे गुदुलि बाजार सामफ्रामबो गुदुलि बाजार जायो मा मेथाइ बेयो लादु फिसा ini obatnya dia ini mama पकरि पियाजि जों बाजैमोननि दखानाव दा जानोसै दा लोगोफ्रा बयबो दङ गोथाव एवनो बाजैया मालाय मंगलयानाव जानो फैबा बे बाजैनि दखानाव हाबनानै जानांगोन माखौ मोनो माखौ जायो बेखौनो मोनो मोजां ना जानो गोथाव मोनो